खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। बाक्सानि रुपहियाव खुंगा 24थि सा 11 बिएलटि मुंख्लं सान फालिदों। गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदिनो सा 11 बिएलटि मुंख्लं सानखौ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि रुपहि हालामनि सिङाव थानाय हासरा सेरिकालचार फार्मनि साखाथियाव थानाय सा 11 बिएलटि मुंख्लंफोरनि मांखरसालियाव खुंगा 24थि सा 11 बिएलटि मुंख्लं सान फालिदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मैयानिफ्राय लानानै दिनैसिम अदेबानि साननैनि हाबाफारिजों जायो आरो गिबि सानाव जिल्लायारि बुलुर बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जायो आरो नैथि सानाव फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लायो आरो बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो कख्लाबारि ब्लक बिपिएफनि बारग' आफादगिरि शंकर बसुमतारिया। मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावजेनो बिपिएफनि पिएम बि सोद्रोमा नारायण बसुमतारि बिथाङा। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि गासैबो निउस चेनेलनि सामलायगिरि नोंथांमोन गासैखौबो आङो मान बावबाय। देग्लाय 24 बोसोर जाबाय जोंनि बे मुंख्लं बिएलटि बिथांमोनखौ जोङो मान बावबोनाया बिबार बावबोनाया आरो देग्लायबो जोङो बेखौ हाबाफारिखौ लानाय जादों। आङो मुंख्लं न'खरनिसिम बेखौनो खावलायगोन, माखासे मुंख्लं न'खरा एसेब्लाबो थांनाय माखासे बोसोराव जाय समाव जोंनि मानगोनां हाग्रामा सार बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै सामलायदोंमोन, बे समाव बिथाङा जथेस्थ' अनसुंथाइ होदों, बेखौ जों मिथिगौ। नाथाय माखासेखौ मोनाखै जानो हागौ, नाथाय मोनद्रायै नङा, जोंनाव बे मोनसे रेकर्डआ दङ, मोनदों आरोखि। जिखिनि माने जोंनि बे 11 जन एक्स बिएलटि न'खर बिथांमोना खमैबो 5 लाख रांखौ चिफ सारा जोंनि हाग्रामा सारा माने होदों आरोखि। बेया जोंहा रेकर्डआव दं, जों मिथिगौ आरो बेखौ। दा बेखौथ' नोंथाङा जि खोथा सोंदों जे दानि समाव जे बे माने बायग्राय बायथेब जानानै दं, बेखौथ' आं बुंनो हाला। जेनेबा दा रुलिं गभर्नमेन्टआ बेखौ सोरबोजों नायदों नायाखै बिथांमोननि खोथा, बे एजेन्डा बियो। खिन्थु जों बिपिएफ हिसाबै बेखौ माने जों खुंबाय थादों आरो जोङो खुंबायबो थागोन। गभर्नमेन्ट थानायजों खोथा गैया, जों बेखौ जोङो पार्सनेल डनेट खालामलायनानैबो जोङो बे हाबाफारिखौ 11 मुंख्लं बिएलटिखौ बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोङो अरायसम जोङो फालिबाय थागोन। दा उननि समफोराव माने बे दानि जि नोंथाङा सोंदों आंनाव जे गेदेर गेदेर जानाय दङ मा दं, बे खोथाखौथ' आं दा बुंनो हाला। जायखिजाया जोङो बे हाबाफारिखौ मावफुंलांबाय थागोन आरोखि।